हेल' लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनो फैदों लोगोफोर नोंसिनि सिगाङाव आं दाख्लैबावै आङो मोनसे फट' पस्ट होदोंमोन ना लोगोफोर हौवा आरो हिन्जावनि बेवहाय माने गोबां मानसिफोरा कमेन्ट हरदों मा जादों बहानि माबाफोर दाय मावदों नामा सोर बिसोरलाय होननानै दिनानै सोंहरनायखौ माने आं कमेन्ट रिप्लाय हरजोबनो हायाखै आरोना लोगोफोर गोबां जाबाय कमेन्टआ बिनि थाखाय आङो रिप्लाय हरजोबनो हायासै दुखु दामोन आं बिनि थाखायनो आं माने भिडिअ लाना फैनाय जाबाय माने आं दाख्लैबावै मोनसे पस्ट होदोंमोन ना लोगोफोर भिडिअ बोसोरसेनि उनावनो नागारनानै थांबाय बिसोरा हिन्जाव खारखांनानै हाबा लादोंमोन होननानै आं भिडिअ होदोंमोन ना लोगोफोर नैबे खारनायानोमोन आरोना हिन्जावा खारनाय हिन्जावा बेनोमोन आरोना गामिनिखा गामिजों गामि लाना खारलायदों ओमफ्राय दा फिसायाथ' थैबाय नालाय माने बेहा फिसाला सासे दङ आरोना बै थैनाय हौवाजों माने बे सेंग्रा देरखाबाय माने बिदिनो 20-21 बोसोर जाखाबाय आरोना सेंग्रा देरखानायसो माने बे फिसालाजोंनो आङो जाहैफिननोसै होननानै फैदोंमोन आरोना गय बारि ग्रोम ग्रोम हा हु दंजोबखायो गायग्रा हा दंजोबखायो बिनि थाखायनो मा होनना बिसोरो हौवा थैबाय नालाय आं माने फिसालाजों जाहैफिनसै होननानै फैबायनो आरोना बैसो जाखानायसो माने 40 बोसोरानो जाबाय बायदि मोनदां हिन्जावखौ माने हौवायाथ' बांद्राय बैसोनि नङा बिदिनो 36 बिदिनो 37 बिदि बैसोनि जागोन आरोना हौवाया बांद्राय बैसो नंखाया हौवायाबो बिनि थाखाय मा दा बहा गनायबावनो फिसालाया मालाय बिमा गदायखौनो आं फिसिगोन आं लाखिगोन होननानै दा मालाय रायजोफोरनि सिगाङाव बुंनानै लाबाय दा बेबोथ' बेफोरखौ फोथाय खेबस खालामनो हालाना बेहाबोथ' गोबां दुखु थागोन ना बे बिमानावबो मालाय गावनि फिसालाव एसेबायदि साननानै थाबाय बेहाबो दा बहाथो गनायनानै लाबावनो होनबाय सोंबाय आरो हिन्जाव गिदिरनाव बै दा लाना खारनाय मोनहानाव नों मा बुङो बुंदो ना मिलायनानै जागोन बा मिलायनानै जाया ना दोनगोन ना दोना मालाय हिन्जाव गोदोरानो दोनगोन मिलायनानै जागोन होनबायनो दानाबा दाथ' रायजोफोरा मा होनबावनो उफाय गैया एसे गोरोन्थि जादों आरोना गामियाबो माने बुंनांगौमोन दि बेबायदि जानो हाया होननानै न'खर गंसेयाव बेबायदि सानै हिन्जाव होनो हाया माने बिदि होननांगौमोन आरोना जोंनि गामियाबो एसे गोरोन्थि नुदों मानसिफोरा गोरोन्थि सानदों आरोना गुबुन गामिफ्राबो माने बेबायदि जायामोन होननानै हथात जाबाय नालाय माने सानस्लाबनो हायासै बिदि जाबाय आरो लोगोफोर सानस्लाबनो हायासै बिदिनो गोबां माबा थायो माने बिजिरगिरि मोजां नङाबाथाय माने बिदिनो मोजां जाया आरोना दा गोबां बरना मोनबाय दा बे दा सासे हिन्जावनि थाखायनो माने गोबां फैसा माने भरिनांबाय आरोना दा बे गेजेर नांनाय बैसोआवनो गथ' गथाय फोरोंनांगौ समाव इसिबां बुरजा फैसा 4 लाख 5 लाख फैसा गाहाम होनांगौब्ला माबायदि न'खर खुंलांबावगोन दे लोगोफोर दानि जुगावथ' एसे एनैजों जेबोआनो जाला गथ' गथाय फोरोंनाया मा साननानैबा मानो बेबायदि गोरोन्थि मावनानै बेबायदि खालामना लाखो गावखौनो हमस्लाबनो हायासै बिसोरबो माने दा सान आरोना लोगोफोर बेबायदि गोबां मानहानि सनमान बोरैबा मोनसे जायो आरोना लोगोफोर दा फिसाजो देरनाय दङ 14-15 बोसोर जानाय 16 बोसोरानो हाबबाय खोमा जि रुखु रुखु गाबबाय थाबाय बेसोरा आयु थानो हायासै आंहाबो सिख्ला देरबाय बेसोरा बिसनाबो हौवा मोनहानाबो मा खालामनो आरो बिमायानो मालाय मिलायना जागोन होननानै लाखिबाय नालाय फिसाजोआथ' नाङा बायदिथारमोन फिसाजोनि खोथाफोरालाय बहाथो जाबावनो होमबाना लोगोफोर आरो रायजोआबो हमस्लाबनो हायासै मा खालामनो लाबाय आरो बिदिनो दा अनलायना जागोन मिलायना जागोन होनदों दा उनावबा मा जायो हिन्जावाथ' बैसो जाखानाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ।